दिनै सासे मानसिनि जिबनखौ बासायनो थाखाय 500,000 थाखा बा थाइसे थाइनैखौ जों मानो होनो हाया? दिनै बेरायनो थाखाय गारियाव थाव सोनाय, दिनै जानाय लोंनाय बेफोरबायदियाव दिनै जोङो थाखा फैसाखौ अनासारै जों दिनै बाहायो। दिनै आङो गोजौ थाखोनिफ्राय आं जोनोम मोननायमोनब्ला, गोजौ थाखोनिफ्राय आङो जुदि उजिनायमोनब्ला दिनै आङो बेफोरबायदि गैयै मानसिनि अबस्थाखौ बा गैयै मानसिखौ आं सहाय होनो आं माब्लाबाबो गोसो जानाय नङामोन। दिनै आङो गैयै अबस्थानिफ्राय आं जोनोम मोननायखौ आं ओरैबायदि खुसिसो मोनदों, जाहाथे आङो बै गैयै मानसिफोरनि जि समस्या जानाय बा गैयै मानसिफोरनि प्रब्लेमाव गोलैनाय, बे प्रब्लेमाव गोलैनायखौ दिनै आं सहाय होनो थाखाय आं दिनै गोसो जानो हादों। ओंखायनो थाइसे थाइनैब्लाबो बे गथ'नि 15 बोसोर सासे उन्दै गथ' बिनि लाइफखौ दानानै होनो थाखाय, बिनि जि थांखि बे थांखियाव सहैनो थाखाय बिथांनो जाहाथे सहाय आरो सहायथाखौ होगोन होननानै आं रायजो राजानिसिम आसा थाबाय। खोथाया जादों जाहैबाय, दिनै सासे 15 बोसोरनि गथ' पुलिसर सुमफ्रामारि, बिथाङा दिनै मोनसे हालोदाव दिनै गोबां भुगिनानै दङ। बिनि थाखायनो दिनै आङो दहाय जेब्लानाखि आं सिखारनाय सम जादोंमोन, बे समाव बिनिनो गारजेन बिफा बिथाङा दिनै आंखौ लोगो लानानै रायलायबाय, सावरायबाय। रायलायखांनायनि उनाव आं बिथांजों सोंदों अबे जायगानिमोन आदैया आरो मा खालामो, बबाव थायो। सम्पुर्ण खोथाखौ खोन्थाजोबखांनायनि उनाव गोसोआव आं बिराद दुखु मोनदों। दिनै बिथांनि उन सिगां रावबो गैया, खालि गावसोर सानै बिफा आरो गाव आरो फिसा सानैजोंल' थायो, बेबो मालायनि न'आव आरो मालायनि हायाव। दिनै बेफोरबायदिखौ आं खोनानानै आं बिराद दुखु मोनदों। दिनै आङो बिथांखौ बुंदों जे नोंनि पुलिसर सुमफ्रामारि बिथां फंबाया अबाव दं होननानै खोन्थाबाय। क'क्राझार मेडिकेल कलेजाव दङ होननानै। दिनै आङो आंनि जि सेंग्राफोर टिम्स बिथांमोनखौ लानानै आं दा फैबाय आरो फैनानै नुफैबाय बिथांनि हालोदा बिराद गाज्रि आरो दासो देरफुनाय गथ'। बिनि थाखायनो आङो मोनसे सिन्था धारना खालामबाय जे बिथांखौ हानायखिनि आङो सहाय होगोन आरो सहाय होलांगोन। आरो सहाय होनायजोंल' नङा, दिनै बिथांखौ आंल' नङा, दिनै रायजो राजाफ्रा बयबो ओंखारनांगोन गावनि साननानै आरो गावनि फंबाय आरो गावनि फिसा बायदि साननानै दिनै ओंखारबोनांगोन। बे खामानिया सासे आरो सानैनि थाखायल' नङा, हायोब्ला हाजार हाजार मानसियानो दिनै मावनो हायो। मानसि मावनो हायै जेबो गैया। दिनै आङो बेखौनो खावलायनो सानदों, दिनै आं जाखिनि हायो बेखौ आं अनसुंथाइ होनो दिनै आं आवगायदों। खिन्थु दिनै आं रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायदों दे बिथांमोनाबो जाखिनि हायो थाइसे थाइनैब्लाबो बिथांमोनाबो अननानै अनसुंथाइ होदो, जाहाथे बिथांनि जि 15 बोसोर बैसोनि दासो देरफुनाय, बियो फरायनायाव आरो जौगाथायाव जाहाथे बिथाङा सानसे समाव बेफोरबायदि मोजां खामानियाव फैनानै बा मोजां हामनायखौ मोननानै जाहाथे जाथिनि थाखाय हारिनि थाखाय बिथाङाबो बेबायदि हालोदाव थानायखौ गोसोखांनायनि उनाव जाहाथे बिथाङाबो सासे मानसि सिबियारि, समाज सिबियारि सासे जानो थाङो, बेखौ आं लुबैयो। आरो दिनै बिथांनि फादारा फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा दिनै हाजिरा मावनानै जायो, 400 थाखा हाजिरा। दिनै बिथाङा गावनि फिसालानियावसो बाहायनो ना गावनि जानायखौसो बाहायनो ना गावनि थानायनि थाखायसो बे सिन्था खालामनो। बेनि थाखायनो आं खावलायदों दिनै रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, दिनै आंनि मोखांखौ नायामालानो दिनै इसोरनि मोखांखौ नायनानै बा गथ'नि मोखांखौ नायनानै बा बिसोरनि गारजेननि अबस्थाखौ नायनानै जाहाथे बिथांमोनाबो जाखिनि हायो थाइसे थाइनैब्लाबो जाहाथे बिथांमोना सहाय होयो, जाहाथे आंजों लोगोसे बेफोरबायदिखौहाय मोननानै मोजां ट्रिटमेन्ट दिनै लानानै बिथाङा जाहाथे मोजां जागोन होननानै आं सानो। आरो आं मोनसे खावलायबावनाय, दिनै जोङो गोबां जायगायाव दिनै गोबां मानसिया बेरायनाय, दिनै गोबां जायगायाव दिनै बेरायनो थाखाय गारियाव थाव सोनाय, दिनै जानाय लोंनाय बेफोरबायदियाव दिनै जोङो थाखा फैसाखौ अनासारै जों दिनै बाहायो। नाथाय दिनै सासे मानसिनि जिबनखौ बासायनो थाखाय जों दिनै थाइसे थाइनै थाखाखौ जों मानि थाखाय होनो हाया? बेखौ आङो दिनै रायजो राजानि सिगाङाव आं बेखौ सोङो। दिनै 500 थाखाया जोंनि थाखाय गिदिर नङा। बबावबा क'क्राझारनिफ्राय बङाइगाव थाङोब्ला जोङो गारियाव 500 थाखा, 1000 थाखानि दिनै जों थाव सोनानै थाङो। दिनै सासे मानसिनि जिबनखौ बासायनो थाखाय 500, 1000 थाखा बा थाइसे थाइनैखौ जों मानो होनो हाया? बेखौ रायजो राजाफ्रा सिन्था खालाम। दिनै जाय मानसिनि न'खराव बे समस्या जादों बिथाङासो मिथिगौ। आंबो बुंनो हाया जे आंनि न'खराव, आंबो बुंनो हाया जे बे समस्या आंनि न'खराव जाया। मालाबानि समाव दिनै आंबो सोरबा रायजो राजाखौ बा सोरबा गिदिर गोलावफोरनि आथिं दैनायहैनांगौ जानानै फैगोन। दिनै आं बेफोरबायदि खामानिखौ दिनै आङो मावनो गोसो जायो आरो मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। बेखौ आं मानि थाखाय मावो? बुंनो थाङोब्ला गोबां दङ।
गोबां सल'बाथा बायदि दिनै दङ। दिनै आङो सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखायो, दिनै आङो गोबां समनिफ्रायनो आङो 14-15 बोसोरनिफ्राय आं गोबां खस्थ'आव आं देरबोनाय मानसि। दिनै आङो गोजौ थाखोनिफ्राय आं जोनोम मोननायमोनब्ला, गोजौ थाखोनिफ्राय आङो जुदि उजिनायमोनब्ला, दिनै आङो बेफोरबायदि गैयै मानसिनि अबस्थाखौ बा गैयै मानसिखौ आं सहाय होनो आं माब्लाबाबो गोसो जानाय नङामोन। दिनै आङो गैयै अबस्थानिफ्राय आं जोनोम मोननायखौ आं ओरैबायदि खुसिसो मोनदों, जाहाथे आङो बै गैयै मानसिफोरनि जि समस्या जानाय बा गैयै मानसिफोरनि प्रब्लेमाव गोलैनाय, बे प्रब्लेमाव गोलैनायखौ दिनै आङो सहाय होनो थाखाय आं दिनै गोसो जानो हादों। दिनै आङो गैयै न'खरनिफ्राय आङो फैनायखौ आं जोबोद खुसि। आरो गोबां मानसिफ्रा बेफोरबायदि गैयै मानसिफोर आरो बेमार आजाराव गोलैनाय मानसिफोर दिनै गोबां दङ। दिनै मालाबानि समाव आंनि न'आव न' बुंलायनाय आंनाव थाङो, मालाबा समाव आंनि बेक्तिगत आं दिनै सहाय होनाय हिसाबै आं मालाबानि समाव आं सहाय होजोबनोबो हाया। अब्लाबो दिनै जाय आदैनि न'खर, बे न'खरखौ नुनानै आरो बिनि अबस्थाखौ खोनानानै आंनि गोसोआव ओरैबायदि गाबखांनाय फैदों, माने बुंनो हाया आं आंनि खुगानिफ्राय बे रावखौ। दिनै आं बिनिखायनो खावलायदों, आंनि बुंनायखौ रायजो राजाफ्रा खोनागोन आरो नुगोनबो, निउसाव नुगोन। बेनिखायनो थाइसे थाइनैब्लाबो बे गथ'नि 15 बोसोर सासे उन्दै गथ' बिनि लाइफखौ दानानै होनो थाखाय, बिनि जि थांखि, बे थांखियाव सहैनो थाखाय बिथांनो जाहाथे सहाय आरो सहायथाखौ होगोन होननानै आं रायजो राजानिसिम आसा थाबाय। आरो बे खावलायनायखौ जाहाथे रायजो राजाफ्रा फेलें खालामनाय नङा होननानै आङो आसा दङ। आरो जाय बिथांमोना बे अनसुंथाइ हरगोन, बिथांमोना कमेन्टनि गेजेरजोंबो फाथायनो हागोन, जाहाथे रायजो राजाफ्रा बयबो नोंसिनि सहाय होनायजों सोरबा गोसो दुंनानै आरो बिनिफ्राय बांसिन जाहाथे बेमार आजार गोबां मानसिफ्रा जाहाथे हामजानायखौ मोनो, आं बेखौ खावलायनाय थाबाय रायजोनिसिम।